फाड़ दो साला इसे शेयर करो ना ये वीडियो को साला हिला दो खुलुमलायबाय लोगोफोर आंनि बे गोखै दाहो इउटिउब चेनेलाव गासिबो बरायहरनाय थालायबाय आरोखि आं दिनै र'स्ट भिडिअ मोनसे लाना फैलायबाय बे र'स्ट भिडिअखौ जायफ्रा खालामजादों जेबो दुखु मोननाङा आरोखि जास्ट फानिनि थाखायसो खालामदों आरोखि नायलांदो बिदिब्ला ओरैबायदि लुट फुट खालामग्रा बै इउटुबारानो जाबाय ना प्लेबय ना लेडि बय बेनो जादों सेक्सि बय न' आं खेबसे बुंबावबाय दे सेक्सि बय माबेलाय होदो फाग्ला बिदिया जायो नामा बे हाथाय गेजेराव फाग्ला बे फादलाबायना मोसानाया जायो नामा बे बिदा मेन्टेला थिग नंला जाखो बे मेन्टेला गाज्रि जाबाय नामा नोंना फाग्ला बे इमान मानसियानो बिदि फादलाबायना मोसाबा जागोन नामा बे फाग्ला बिदिया जायो नामा बे मेन्टेल हस्पिटालाव लांनांसिगोन नामा नोंखौलाय मा फाग्ला बे नायलाय फाग्ला बिदि फादलाबायबालाय हिनजावफ्रालाय मा साननांगौ जाखो माथो गिनानै खारजोबगोन सयथिबो थोद जाम्बा मा फादलाबायना मोसायो बिलाय हिनजावफ्रानो गिनानैसो खारजोबगोन माथो नोंखौ मा फाग्ला मोनसिल बिलाय थोद आरो मा बुंनो नायलांबाव मैंने क्या ड्रेस पहन लिया गाइस थोद फाग्ला मैंने क्या पहन लिया गाइस फाग्ला बे ससमा मोननै गानदों 20 थाखा दामि 15 थाखा दामि फाग्ला मोदोमाव हाब्रु फुनला जोबदों बेखौनो सनानि गस्ला गाननाय बायदि सनानि ससमा गाननाय बायदि मैंने क्या पहन लिया गाइस फाग्ला बिदि जायो नामा बे जाम्बा मानलाय जाम्बा थायो नामाब्रा आयु भिडिअखौनो बानायनो मोनासैमोन नामा बेलाय फाग्लायालाय मैंने क्या पहन लिया गाइस छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ IAS बनो और देश को संभालो नुखानाय फाग्ला सनानि गस्ला गानदोंबा बेलेग सनानि ससमा गानदोंबा बेलेग फाग्ला मैंने क्या पहन लिया गाइस नुखानाय बुस्थु बिदि बुंबा जायो नामा जाम्बा मेरे को देख के बच्चा लोग ने बहुत हंसा रे भाई ओ तेरे को देख के सिर्फ बच्चा लोग हंसा है क्या दुनिया हंसेगा यार फाग्ला बेखौ नुनानैलायनो गथ'फ्राल' मिनिदों जाहैदों हिनजावफोर हौवाफोर बोरायफोर बुरैफोर गासैबो दुनियानो मिनिजोबगोन नोंखौ मिथिबाय जाम्बा गथ'फ्राल' मिनिलायबायनो फाग्ला बिदि जायो नामाब्रा होद रागा सोंगोरफ्रा मासथिनि अरे यार मैं तो पूरा बोगा हो गया रे भाई को पूरा बोगा बोगा जाबाय होनबावबायसोलै सयथिबो फाग्ला हाब्रु फुंफबनानै बे थांनायाव फाग्ला बे सान्दुंजों राननानै बे गुफुर जायाबा मा बिमा खर'नि गोसोम जानांगौ नामा बे फाग्ला खालामनो होननानै खालामखाबाय फाग्ला मेरे को बोगा हो गया यार खालामनो होननानै खालामखाबाय फाग्ला बे सान्दुंजों हाब्रुआलाय बे हामा माथाखौ लिरना लाबालाय गुफुर जाखागोन ना थु इमान जाम्बा जानाङालै फाग्ला आई एम पूरा सुपरमैन हो गया मेरे को मालूम है ते सुपरमैन स्पाइडरमैन हो गया अभी तो उड़ेगा ना तुम उड़ेगा ऊपर में अभी तो उड़ेगा
उड़ के जाके आदमी लोग को बचाएगा, पहाड़ में उड़ के जाएगा, ब्रह्मपुत्र को उड़ के पार हो जाएगा। बोरमा बोरमा स्पाइडरमैन ने फाग्ला सुपारमैन ने फाग्ला देखायब्रा बिरनानै माथो ओरै खेबसे बारना सिखारनायखौनो हायाखै नों लरग'। थुत। क्या स्टाइल बोलता है इसको मालूम है? वो पागला क्या स्टाइल बोलता है इसको मालूम है? तू नहीं बताएगा तो कैसे मालूम होगा? बुदबाक नों खिथाबासो मिथिगोनलाय नों मा स्टाइल बेबा हाब्रु फंबाबलायनाय ससमा गाननाय मा स्टाइल बेबा नों खिथाबासो मिथिगोन दा बिसोर नायग्राफ्रालाय बोरै मिथिनांगौ जाखो फाग्ला फाग्ला क्या स्टाइल बोलता है इसको तू बोलो क्या स्टाइल बोलता है बोरै मिथिनांगौ बेलेगालाय गावहानो दहाय बुंखाबाय सुपारमेननो स्पाइडारमेननो आरो सोंबावबाय क्या बोलता है स्टाइल को हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल टेस्टी है साला बहुत यार रागा जोंनिया हामथारलालै आंना मासथिनि फाग्ला बहुत टेस्टी है ये नो फाग्ला आपेल सोयो आपेल भिटामिन गोनां आपेल फाग्ला बे टेस्टी जायाबा गोदै जायाबा फाग्ला बे गोखा जाबालाय बोरै जानांगौ मीठा नहीं रे टेस्टीसो नङा होनबावबाय आयौ ओइ मा बुरबक मानसि मिठा होनलायबाय माबा फाग्ला टेस्टीसो नङानो चीटिंग करता है तू डांस करेगा हम डांस करेगा डांस देखेगा मेरा अभी डांस करेगा माइकल जैक्सन है क्या तू पैसा देना पड़ेगा लेकिन पैसा देना पड़ेगा फाग्ला गावहानो मोसानो नागिरबाय गावहानो फाग्ला बारल'नो नागिरबाय बे मोसानो नागिरबाय माबा पैसा देना पड़ेगा नोंसो मोसानो नागिरदों दा नों हारसिंसो मोसानो गोसो जादों दा फाग्ला नोंसो भिडिअ बानायदों दा बेलेगालाय मा लोन थानो पैसा होलाबायनांगौ जाम्बाबा कहना क्या चाहते हो नायदो माइकेल जेक्सननि डान्सखौ रावबो बेबायदि मोसानो हाया फाग्ला गोलैहांहां ओरै थानाया ओरै ओरै फादलायनाया बेबायदि मोसानो हायो सोरबा फाग्ला रावबो हाया नाय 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 पैसा ही पैसा होगा नै बेलाय मा स्टाइललाय बेलाय बै बैसाङाव सानफ्रामबो एक्सपिरियेन्स दं नामासो बेहालाय फाग्ला एक्सपिरियेन्स थानायखायनोथ' बिदि रोंदों बियो फाग्ला बै फादलायनाय मोसानायखौ फाग्ला मा स्टाइल बेलाय आंथ' माइकेल जेक्सननि डान्सआव बिदि नुवाखैमोनदांलै नुवाखै फाग्ला बिदि फादनानै मोसानायथ' गैयालै माइकेल जेक्सनावबो फाग्ला ओरै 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 मोसानायसो दं ओरै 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 सोमावनाय दं फाग्ला बिनि बायदि ओरै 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 फादनायथ' गैयाना ओरै ओरै फादनाय फाग्ला नुदों नोंसोरो सोरबा नुदोंबा बुंहर कमेन्टआव फाग्ला बिदि मोसायो नामा चीटिंग करता है तू हाबाब बुस्लिनिसो बारना सिखारबावबाय माथो बेलाय तुमसे ना हो पाएगा इमान खात्रा बे आयौ गांगा थेफाफानो अमा लोदोदो मोदोमखौ लाना फाग्ला ओरै बारनो नागिरबा जागोन बे फाग्ला जोंफोरनिखौ देखायथारसैलै बडिफोरखौबो नै गावब्राजोब्बाय नै फाग्ला जोंफोरना बडिया बारना सिखारदों मालाबा देखायगोन आं नोंसोरनो नायखौ बहुत तेज हो रहा है नायखौ नाय अमा बायदि लोदोदो मोदोम लानानै ओरै बारदों हायाफ्रा मा जामाबा लासिं सिंनो ओरै बारदों बुस्लि बायदि देखाय नागिरदोंमोन जायासैबा निकले वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए ये क्या है नायलाय मिन्थिखायो ये क्या है एक्सपिरियेन्स गोनां मानसियासो सोंबावबाय ये क्या है मिन्थिखाया जानो बियोसो नायलाय मोजां नाय मजा आएगा साला इसको फाग्ला एक्सपिरियेन्स गोनांखा समझ रहे हो इसका हिलाता है दानथ' नुबाय दा
ऐसा ही लाना है नो मिथिखायो बियो एक्सपिरियेन्स गोनांखा एक्सपिरियेन्स गोनां नङाबा बिदि मिथियो ऐसा ही लाना है नो आगलायो समझ रहे हो आप पेन किसका ये आगे हामथारलांना हाथायाव थांखाबाय बे पेन किसका होनो फाग्ला बिदि जायो नामाब्रा बे सासे दखानिनि हाथायाव थाग्रा हाथाय बे पेना मालिक थाखागोनना फानग्रा बेफारि फाग्ला पेन किसका है मेरा भी नहीं तेरा भी नहीं दुकानी नहीं फाग्ला जाम्बा नामा वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए मजा आएगा साला ओइ लायथो आं बुंदोंमोनना बुंखादोंमोन बे एक्सपिरियेन्स गोनांखा बेहा जेरैबो माने पारफेक्टखा मजा आएगा साला मिथिखायो बेयो बेखायनो मजा आएगा साला बे मिथिखाबाय फाग्ला देलाय नोंसोरनो बुं मजा आएगा साला होनदों बे एक्सपिरियेन्स गैयाबा बिदि बोरै बुंनांगौ जाखो बिदि जानाङालै फाग्लांना हानजोब्बाय समझ रहे हो आप अरे मेरा यार सेल तो फूट गया यार ओइलाय लाजिलायसो लांबायलै आंहासो एक्सपिरियेन्स गोनांखा बियो सेनखौ खेवनानै लाबोखादों सेना गेवनानै दं जाहैलायबावबायलै आरोबाव फाग्लायो खेवना लाखानानै बिदि जायो नामा फाग्ला दैमारि चीटिंग करता है तू थोड़ा बड़ा होना सही था अब छोटा हो गया ओइलाय लोगोफोर नुबाय दा दानो मिथिखाबाय दा थोड़ा बड़ा होना चाहिए था समझ रहे हो आप थोड़ा छोटा हो गया फाग्ला गिदिर जानांगौमोननो फिसा जाबायनो नांगौबो फाग्ला मिथिखाना बिदि खालामबा जायो नामाब्रा दा लोगोफोर नायलाय इमान बिदि खालामनाङाब्रा गिदिर जानांगौमोन फिसा जाबाय ओइलाय लोगोफोर नुबाय दा बोरै फाद'दों ओरैनो माबा मोजां नायलाय नोङो जानजिखौल' ओरै सोमावो बार हाथ में आ जाए तो फाग्ला बे एक्सपिरियेन्स गोनांखा नाय मोजां नाय समझ रहे हो आप लोग लड़का का ड्रेस पहन रहे हैं हम क्या लड़की का ड्रेस पहन नहीं सकेंगे लड़की लोग का बात अलग है यार तुम क्या समझे लड़की लोग का ड्रेस ही अलग है हम लोग कैसे पहनेगा यार लड़की लोग पहन सकता है ये लॉन्ग पेंट को पहन सकता है बुद्धिस्ट को हम लोग ये नहीं तो कैसे पहनेगा यार थोड़ा समझो यार जांघिया को पहन सकता है ये बुद्धिस्ट कैसे पहन सकता है बोलो तो हम लोग का ये नहीं है क्यों चाहिए हम लोग ना बिदी जायो ना पहन सकता है तो दखना पहनो साड़ी पहनो हम लोग साड़ी को कैसे पहनेगा दखना कैसे पहनेगा हम लोग ना लॉन्ग पेंट तो पहन सकता है यार ऐसा नहीं है यार